তিনি 25 নতুন বাজার মালবাসা পূর্ব দলকমা বিশিও লাই থাंनाय साल तिप्रामथानि खरकसा लिदा सुकुरम देबरमा o naithok sungsano yakar thangmani yagolo tini boni nukhungo thangai sogekha korbuk tipramothani secretary bishal deborma YTF ni soten riang no khoboi tini boni nukhungo thangai chubachu yaphana bagai thangai sogekha boni 13 din khlaina bagai abai kino tini kok gesarkha salbromno lukurokno chubachu yaphari tongo wansa tiprasa hnia karino salbrono chubachu yaphari tongo abai kino tini boni nukhungo thangai chubachu yapharmani yagono huni borogo belakino khatung khada inja chubachu manei abai kino khanai naidi borong khukti tamo hni lukurokno kok kusakha हामबाय जों दिनै जोंनि 25 नतन बाजार मालबासाव जों सफायजाक जोंनि ताखुक सुकुराम देबरमा थैनाय नुखुंगो तामनि गांगे बर'नि नुखुंगो सुक जायगाया अबनि बागै जों फायखा ता अर सादायखलाय जोंनि बबाग्रानि जे आइडियोलॉजी न तैनो जों ताबो पर्यन्त जों सुबासुक जों जत जागानो पिरै सुबासुक रुइ दंगो आं हामबायरनाय जोंनि बबाग्रानो ब तिनि जरातै फानो ब जत जागानो थांगै ब निजि सागबायथनो थांगै सुबासुक रुमानि ब जों नगै दंगो हायनि बागै बिनि वारियर्स न जों न दागि मानि बागै जों तिनि फायगा जों करबुक साब डिविजन तिप्रामथानि इंगै जों तिनि 25 नतन बाजार मालबासाव जों फायै तिनि जों सुबासुक खायनानि फायगा जोंनि अ जागाव पूर्व दुलुमा बिसिव जों तिनि सफायखा बरफ बेलाय असहाय बिनि संसार याकारि कलांमानि जागा बिनि बोसा बोरै बोसा खरबा तै बोसा सला मासा बके बिनि बोसा सला बिनि बोसा जैग्रब तै बिनि हिक यं बोरै बरफ दङ ये बेलायनो सुक जाया नुखुं बबाग्राबो कंगन साव गोरै नुखुङो थांदि मासे नुखुङो थांदि नायदि चुबाचुक खालायदिनो अबनो बबाग्रानि आइडियोलॉजीनो जों पग्या तिनिसो जरातै जोंनि करबुक साब डिविजन जोंनि तिप्रामथा जों जत जागानो जों थांगो खालाय दङ जों हामबायरनाय जोंनि ताखुकनि ताखुंनो जों बबाग्रानि दागि मंबाय जों जे चुमानि जों बनो ताबुक खगजा खुंनाय जों बनो याफारनाय अमो जों याफारमानिया अमो चिनि महाराजा याफारमानिसि ब रोमानि बागैसि जों दिनै नर सफायो ब सामानि बागैसि जों नर सफायो आइनि बागै जों बिलिभ खायना नांनाय महाराजा न चिनि तिप्रासर ब नाया वानसा तिप्रासा नाया मुस्लिम नाया जत जातिनो चुबादि जों तिप्रासा बिसिङाव 19टा दफा दङ जों रियां हिया देबरमा हिया जमाति हिया त्रिपुरा चाकमा मक हिया जों जत जातिनो जों चुबाय दङ जोंनि करबुक साब डिविजन तिप्रामथा अबनि बागैनो आं तिनि जे सामानि अमनो चिनि हामजागमा ते थानसा हामबाय yang tini nini aro sabro phai chubachu khaiphai kis sagre tipramothani sin bubugrani tipramothani bubugra hamjangmani ulu chubak khata tini chubachu manei bahai matong are khaka samsupa yang nini mong kis sar ani da ani subilo debra